खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बिटिसि हाग्रा बिफाननिफ्राय बिग ब्रेकिं आपडेट सांग्रां जा बिटिसि सरकारनि आवथायाव थानाय दंफां लाइफां दानग्राफोरा बे समाव सांग्रां जादो नङाब्ला दंफां दाननायनि दायाव गोजा न'नि आलासि जागोना रोखा थारैनो नंगौ बे गोख्रों रावखौ बुंथिदों बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी बिथाङा এটা দুটা ক'ৰবাত ঠাইত কোনোবা গছ কাটিছে সেক্ৰেটকৈ কোনোবা কিবা এটা জীৱ জন্তু মাৰিছে এইটো আমি যদি প্ৰমাণ আৰু আমি যদি দেখিবলৈ পাওঁ তেওঁনে লগে লগে কোনে গছ কাটিছে কোনে জীৱ জন্তু মাৰিছে এখেতসকলক ডাইৰেক্ট মানে আইনগত হিচাপে জেলত দিয়া दंफां दानोब्ला बिटिसि सरकारनि आवथायाव थानाय दंफां दानोब्ला आरो जिब जुनार बुथारब्ला बे बारनिफ्राय गोजा न'नि आलासि जानांगोन दंफां दाननाय आरो जिब जुनार बुथारनाय फोरमान मोननाय लोगो लोगोनो बिटिसि हाग्रा बिफाननिफ्राय डाइरेक्ट जोबथेसालियाव दैथायहरनाय जागोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों थारैनो नंगौ बे समाव गोलाव समनिफ्रायनो थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार दानायनि उननिफ्रायनो गोबां बिटिसि हाग्रा बिफानखौ लानानै गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थिया सोलिबाय थादोंमोन जेराव नेशनेल पार्कफोरखौबो एबा नेशनेल पार्कनि दंफां लाइफां जिब जुनार बुथारनाय बेफोरबायदि गोबां अजद फैबाय थानाय समाव बे समाव गोख्रों बाथ्रा आरो गोख्रों बे समाव थांखि लादों बिटिसि हाग्रा बिफाननिफ्राय जेम्स बसुमतारी बिथांनि गोख्रों राव दंफां दानोब्ला आरो जिब जुनार बुथारोब्ला बे बारनिफ्राय गोख्रों साजा होनाय जागोन होननानै बुंथिदों बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि जाय दुथां सुबुंफोरा बिटिसि सरकारनि आवथायाव थानाय एबा बिटिसि सरकारनि आवथायाव थानाय जा हाग्रानि दंफां लाइफां दानग्राफोरखौ जुदि फोरमान मोनोब्ला थोंजोङै गोजा न'नि आलासि खालामगोन लोगोसे दंफां लाइफां आरो जिब जुनार बुथारनाय फोरमान मोनोब्ला डाइरेक्ट जेलाव दैथायहरनाय जागोन होननानै जेम्स बसुमतारी बिथाङा गोख्रों राव बुंथिनायखौ बे समाव नुना मोननाय जादों दानिया बिदिबा नायलांदो बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी बिथाङा आयेननि बेरेखायै दंफां लाइफां दानग्रा जिब जुनार बुथारग्राफोरनि सायाव जुदि फोरमान मोनोब्ला माबोरै गोजा न'नि आलासि जानांगोन होननानै गोख्रों बाथ्रा एबा वार्निं होदों बेखौ नोंथांमोना आबुङै खोनासंना लादो ক'ৰবা এটা দুটা ক'ৰবাত ঠাইত কোনোবা গছ কাটিছে সেক্ৰেটকৈ কোনোবা কিবা এটা জীৱ জন্তু মাৰিছে এইটো আমি যদি প্ৰমাণ আৰু আমি যদি দেখিবলৈ পাওঁ তেওঁনে লগে লগে কোনে গছ কাটিছে কোনে জীৱ জন্তু মাৰিছে এখেতসকলক ডাইৰেক্ট মানে আইনগত হিচাপে জেলত দিয়া কোনো এক্সকিউজ নাই আগৰ কথা বেলেগ বৰ্তমানৰ কথাটো বেলেগ বৰ্তমান আমি একেবাৰে লিগেল আমি বিচাৰোঁ আৰু আমি সকলো ৰাইজৰ মানে আমি সহযোগ আমি বিচাৰোঁ